दिनै जों नुदों बुजिनो हायो जे बिथांमोननि जि सरकार खुंनाय कमिसन पारसेन्ट लानायनि मोनसे राज सोलिबाय थादों। प्रमद बर'नि मोजां मोजां बाथ्रा बुंनायाव बिटिसिनि रायजो राजाफ्रा मोनसे माने गोसोआ लेमदोंमोन आरो बिथांमोनजों फोथायनाय फैदोंमोन। दा दिनै प्रेक्टिकेल नुदाय 3 बोसोर दिनै आगान होबाय बिटिसिआ जे बिथांनि मावनाय आरो बिथिंनि बुंनायजों कमप्लिटलि डिफारेन्ट होनदों। गबिन्द बिथांमोना बुंदों केसा जोबलांगासिनो दं आरो बिजिरनायनि गेजेरजों केसा जोबलांबाय थादों होनना बुंदों। दा बिथांमोना दिनै प्रेक्टिकेल सरकाराव थानानै मानो एसेबां मिसा खोथा बुंदों फालाय आरो मिसा खोथा बुंनो थाखाय बिथांमोना बोरै अधिकार मोनखो? DCSPखौ बाहायनो हादों होनना बुंदोंब्ला बिथाङा थिनदों। दाथ' जोंनि बिजिरनायाव दंब्ला बिथाङा बुंनो नागिरदों बे सिखाव दिनै देबोरगाव ब्लक कमिटिनि दैदेननायाव दिनै मोनसे हानजा सुरनाय आरो गोजोन सान्थिखौ लानानै जिहेतु सुबुं गौमा जिहेतु जादों बे खोब मोजाङै मेहेरगोनाङै जाना थांदों। मानोना जेरैबायदि जों सानदों बेबायदि रायजो राजाफ्रा फैदों आरो रायजो राजाफ्रा मोनसे खुद्रिदों। दानि बिटिसि गभर्नमेन्टनि सायाव खुद्रिखांनायखौ बेरखांदों। मानोना 17 बोसोर बिपिएफआ जि सासन खालामबोनायनि गेजेरजों बिटिसि ओनसोला जेरैबायदि उन्नयननि मोनसे दिगाव आवगायलांदोंमोन, दिनै प्रमद बर' सरकार खुंनायनि गेजेरजों इउपिपिएल सरकार खुंनायनि गेजेरजों कमप्लिटलि स्टप जानायखौ नुदों रायजो राजाफ्रा। नंखायनो सानदों रायजो राजाफ्रा जे प्रमद बर'आ जेब्ला इलेक्सन समाव बुंदोंमोन आरो आन्दलन समाव बुंदोंमोन, बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव बुंदोंमोन बिथाङा जे गोबां माने आसा होदोंमोन, गोबां उन्नतिनि खोथा बुंदोंमोन, लाइमोनफोरखौ थांना थानायनि थाखाय राहा लामानि खोथा बुंदों, साख्रिनि खोथा बुंदोंमोन, गोबां बिदिनो मोजां मोजां बाथ्रा बुंदोंमोन। प्रमद बर'नि मोजां मोजां बाथ्रा बुंनायाव बिटिसिनि रायजो राजाफ्रा मोनसे माने गोसोआ लेमदोंमोन आरो बिथांमोनजों फोथायनाय फैदोंमोन। दा दिनै प्रेक्टिकेल नुदाय 3 बोसोर दिनै आगान होबाय बिटिसिआ जे बिथांनि मावनाय आरो बिथिंनि बुंनायजों कमप्लिटलि डिफारेन्ट आरो रायजो राजाफ्रा ओरैबायदि मोनसे दुखु मोनसे फोरमायनाय फैदों जे बर्थमान सान्थि बिथाङा बुंदों सान्थि फैबाय होनना बुंदों। दा माखासे फारसेथिं माने माखासे जायफोर माने एनडिपि जायफोर गोलाव बोसोर समाव सारनानै फैदोंमोन, दिनै बिथांमोना सान्थि मोनसे परिबेकआव दिनै थानो हायाखै। मानोना दिनै नुदों दिनै जिबायदि थासारियाव दङ एनडिपिनि साफ्रोमबो केडारफ्रा गोबाव बोसोर आन्दलननि गेजेरजों जेरैबायदि मोनसे सान्थि फैबाय होननानै बिथांमोना मोनसे आसा आरो मिजिं लानानै गावनि न'आव थांफिनदोंमोन आरो दिनै नुदों बिथांमोना जेबो मोनसे आसा आरो मिजिं लानानै थांना थानो हायि बायदि मोनसे परिबेकआव जानानै दङ। मानोना गोबां जोंनि एनडिपिनि माखासे केडारफ्रा माखासे लिडारफ्रा दिनै कर्टनिफ्राय हियारिं फैबाय थादों आरो कर्टनिफ्राय हियारिं फैनानै बिथांमोना सानफ्रोमबो बिथांमोना कर्टआव हाजिर हैबाय थानांगौ जादों। फारसेथिं दानि बिटिसि गभर्नमेन्ट प्रमद बर' बिथांमोना बुंदों, गबिन्द बिथांमोना बुंदों केसा जोबलांगासिनो दं आरो बिजिरनायनि गेजेरजों केसा जोबलांबाय थादों होनना बुंदों। दा बिथांमोना दिनै प्रेक्टिकेल सरकाराव थानानै मानो एसेबां मिसा खोथा बुंदों फालाय आरो मिसा खोथा बुंनो थाखाय बिथांमोना बोरै अधिकार मोनखो? दिनै प्रेक्टिकेल जायफोर एनडिपिनि केडार्सफोर बिथांमोनाथ' दिनैसिमबो कर्टआव हाजिर जाहैबाय थानांदों। आरो नै दाखालि बावै रबि बसुमतारी बिथाङाथ' माने जिउनि जोबथा साजा होनायनि मोनसे बार्डिक्ट फैदों आरो बिदिनो माखासे एनआइनि गेजेरजों दिनै केसा सोलिगासिनो दं। अब्ला दिनै सान्थिया बहा फैखो आरो सोरखौ लानानै सान्थि बुंदों? दा दिनै बिथांमोना सान्थिखौ माखौ नुदों? दिनै जों नुदों बुजिनो हायो जे बिथांमोननि जि सरकार खुंनाय कमिसन पारसेन्ट लानायनि मोनसे राज सोलिबाय थादों आरो बिथांमोना मोनसे फेस्टिभेल मालाबा नलेज फेस्टिभेल खुङो, मालाबा गोबां माने भलिबल टुर्नामेन्ट खुंबाय था बिथांमोना जा खुंनांगौ बाजानांगौ गैया। खिन्थु दिनै सान्थि फैबाय परिबेक फैबाय होननानै बिथांमोना जि मोनसे थासारिनि गेजेरजों जेरैबायदि रायजो राजाखौ नंखाय फोलानानै बाथ्रा बुंबाय थादों, नंखायनो दिनै रायजो राजाफ्रा खुद्रिखांदों जे बिथांमोननि सरकार थाबाय थायोब्ला बिटिसिनि गोहोखौ बिथाङा फाननानै जाजोबगोन आरो बिथांनि आन्दलना मिनिं गैया होननानै रायजो राजाफ्रा खुद्रिखांदों। दिनै नुदों जोङो दिनै एनडिपिनि सेंग्राफ्रा ओरैबायदि मोनसे खस्थ'नि गेजेराव दङ, हाजिरा मावनानै जाना दङ, सोरबा थेला नारनानै जाना दङ, सोरबा गोबां माने दिल्ली बम्बाइआव थांनानै हाजिरा मावनानै जाहैना दङ आरो बिथांमोना बुंदों एनडिपिनि सेंग्राफोरनो रिहेबिलिटेसनखौ जों थोजासे होबाय आरो होलांबाय थागोन होनना बुंदों। दिनैथ' मोनाखैना। प्रेक्टिकेला बेनो नामा? दा नंखायनो बुंदों जे बे बिटिसिखौ बिथांमोना सान्थि फैबाय गोजोन फैबाय होनदों, बे मिसा खोथा। दाखालि बावै जों नुदों जे उदालगुरियाव नोंथांमोनाथ' गासिबो ससियेल मिडियानि गेजेरजों नुदों जे खेनारामनि डेड बडि होननानै डिम्बिस्वर मुसाहारिखौ बिथांमोना हरदों। उनाव थाङै न'खरनि मानसिया क्लेम खालामबाय बे बुस्थुआ खेनाराम नङा डिम्बिस्वर मुसाहारिसो। बेफोर मोनसे सरकार खुंनायनि मोनसे बे मोजां मोनसे थासारि नामा? बिथांमोना गासिबो फोलाजोबदों। दा अब्ला जों बुंनो हायो बिथांमोना बुंदोंमोन, प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन सुक्ति जाना फैनाय लोगो लोगो अखानायैनो बुंदोंमोन DCSPखौ जों एबार गोसो बायदि बाहायनो मोनसिगोन, आखाइया माने पावारा जोंनाव फैबाय, DCSPखौ जों गोसो बायदि बाहायनो हासिगोन होनना। अब्ला बिथाङा दिनै सोरबा सासे मानसिखौ नंखाय साजायनानै जुदि गावनाया बेसेबां गिदिर
आरो अब्ला बिथाङा मोनमारबाय नामा DCSP खौ अब्लाथ' बिथाङा थिनदों DCSP खौ बाहायनो हादों होनना बुङोब्ला बिथाङानो थिनदों दाथ' जोंनि बिजिरनायावथ' होमब्ला बिथाङा बुंनो नागिरदों बे सिखाव मानसि डकाइत मानसि माने बिटिसिनि EM राकेश ब्रह्म बिथाङा बुंदों बा सिखावखा डकाइतखा बेखौ गावथारनायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया आरो सासे मानसिखौ गावनायनि अथराइज नोंहा बहा मोनगोन दिनै कर्ट गैया नामा नोंथांमोना हमनानै हर सिखाव मावदों डकाइत मावदों जों सोरबा सिखाव मावनाय सोरबा डकाइत मावनायखौ जों सापर्ट खालाया जों बिथांखौ थुलुंगाबो होआ खिन्थु बिथांमोना जुदि डकाइत मावदोंब्ला हमनानै कर्टआव बिनि साजा हो माबायदि साजा होयो बिथांमोना होबानो जाबाय दा बिदि होननानै दिनै बिथांमोना जानला मोनला जोंनि बर' ओनसोलाव बिदि गावबाय थाबाथ' जानाय नङाना ओंखायनो सान्थि गोजोन फैनायखौ जों नुवाखै ओंखायनो दिनैनि बे देबोरगाव ब्लकनि सिङाव जानाय जिथु माने सुबुं गौमा रिलियाव बेफोरखौ गासिबो रायजो राजाफोरा बुजिनो हादों बर'ल' नङा गुबुन हारि माहारिफ्राव बुजिनो हादों ओंखायनो दिनै लोब लोब फैनानै फैबाय थानाय माने 24आव MP इलेक्सनखौबो बिथांमोना देरहागोन आरो 25आव फैबाय थानाय BTC इलेक्सनखौ फिन माने BTCनो हाखन बारग' होनो थाखाय रायजो राजाफ्रा लोब लोब ओंखारबोदों बेनो जोंनि मोनसे दिनैनि मोनसे बे सुबुं गौमानि गेजेरजों मोनसे फोरमान आरो बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां मार्च दाननि 22-23 आरो 24 अक्ट' सानथामनि थाखाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांनो लाबोगासिनो मेगालन काम एक्सचेन्ज मेला बे मेगालन काम एक्सचेन्ज मेलाखौ क'क्राझार बड'लेण्ड गेस्ट हाउसनि साखाथियावनो खुंफुंगोन बे मेलायाव बारा नङा 14,999 रांसिमाव डाउन पेमेन्ट होनानै बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन बाइकफोरखौ ल'नाव लानो हागोन एक्सचेन्ज खालामग्राफोरनि थाखाय एक्सचेन्ज ब'नासबो थागोन बाइक सालायनायाव हमनो थाखाय बाइगिरिया बेसेन लायालासे हेलमेटबो मोनगोन